खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभआव नोंथांमोनखौ बरायबाय दा दङ बर' थुनलाइ आफादनि 62थि जथुम्मायाव दा दङ दिन्थिफुंसालिनि बिजाब गलायाव नोंथांमोना नुनो मोन्दों जिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी इएम डक्टर नीलज स्वर्गियारी दावबायसा बर' आरो इएम राकेश ब्रह्म बिथांमोनखौ लोगोसे नोंथांमोना नुनो मोनबावदों बानजाय आफादनि बिबानगिरिफोरखौ गलायाव बिजाब नायनाय बा बिजाब नायनानै फरायनाय हुदाया बयनावबो थानांगौ बिजाब नायनानै बिजाब बायनानै फरायनायनि हुदाया जों बयनावबो थानांगौ आरो बिजाब फरायनाया मोनसे मोजां हुदा दानिया नायलांदों नोंथांमोना दिन्थिफुंसालिनि माखासे नुथायफोरखौ नायलांदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बे जाबाय बर'नि दोरोङारि न' एबा बर'फ्रा दोरोङारि महरै माबायदि न'खर खुंनानै थायो आरो बे दिन्थिनायखौनो नोंथांमोना नुनो मोनगोन बेहाय बर'नि न'खरखौ नुनो मोन्दों सिथ्ला गेजेराव दङ बाथौसालि एबा बाथौ बिनि सानजा दङ नोंथांमोना बाख्रिखौ नुनो मोन्दों बे जाबाय बाथौ आरो नोरैहाय खुन्दुं थुनगासिनो एबा बे इन्दि सिनि थाखाय खुन्दुं थुननायखौ जों नुनो मोन्दों गांसेयाव बेसेबां फानो होनदों 3000 ना लाब बेसेबां थालाङो बिदिबा 3000आव फानोब्ला मुलाम्फाखौ होनदां माने 1500 माने 3000आव फानबा 1500 होमबाथ' खमाव फानबावनो हायो माथो होनबा 2000फोराव फाननो हायो 500 खुन्दुंखौ जोङो 4000 फानो नालाय केजियाव 4000नि जोंनि आखाइजों बानायखानाय नालाय 4000 होमबाथ' बिदिबो बानायनानै थांना थानो हायो आरोना न'खरा बे गांसेखौ खयदिन नांगौ माने सानबेसे नांगौ गांसेखौ दाखां माबाबाथ' सानसेनो हायो गांसे बे नैबे बायदि खुन्दुं थुनांगोन बा एसे टाइम थाबाय होनांगौआ जोंना ग्रुपनि नालाय होग्रायाबो मेरला थायो नालाय होग्राया बोबाय थागोन दाग्राया दाबाय थागोन आरो जेनेबा पारमानेन्ट जायगा हिसाबै बिदि दङ नामा औ दङ बे जायगायाव दङ बैहाय बावरा गोजायाव दं आलांगि बावरा गोजायाव आदसा लकेलावनो होनबा क'क्राझार जिल्लायावनो जायगानिनो ना बे सानसेनि साननै जाबाय बे नैबे मा जाखो बिदैमोन बिनिफ्राय ओंखारजोब्बाय आरोना बिदै गैला माखासे दंबाय ओंखारगासिनो नङा होमबा बे नैबे दा सानसेनि मैयानि কি বস্তু এইটো পকাটো এইটো মুগা নহয় এইটো এৰি बिलाइ माबा गिसि गोनांसो एरि पका न এইটো Ini pilih.
Ini. Maya, Empu. what is this? Silkworm. Silkworm? Worm. What? Eki. Bersama. One.